हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर दुखुनांथाव बाथ्रा, बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फावखुंगुर लोगोसेनो डाइरेक्टर आरो मेथाइ रोजाबगिरि राफोद फावखुंगुर फैलाव बसुमतारी बिथाङा बर' सावथुन मुलुगनिल' नङा, बिथाङा एसामिस फिल्म इन्डास्ट्रियावबो गोबां बिहोमा होबोदों। ओमफ्राय लोगोफोर दायो दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि लोगोफोर दायो मुंदांखा फावखुंगुर फैलाव बसुमतारी बिथाङा जोंजों बे बुहुमाव लोगोसे गैलिया लोगोफोर, बिथाङा दायो रुंसारि जालांबाय। स' लोगोफोर मुंदांखा फावखुंगुर फैलाव बसुमतारी बिथाङा हरखाबै मा जाहोननि थाखाय रुंसारि जालांखो स' बेखौ फोरमायनायनि सिगां आं मुंदांखा फावखुंगुर फैलाव बसुमतारीया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो। स' बेनि थाखाय आं इसोरनाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आर'ज खालामबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाबो इसोरनाव आर'ज गाबबानो जाबाय जाहाथे बिथांनि जिउमायाव सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो। स' लोगोफोर मिथिनो मोननाय बादिब्ला राफोद फावगिरि फैलाव बसुमतारी बिथांनि जिउमाया हरखाबै रुंसारि जालांनायनि गुबै जाहोना जाहैबाय लोगोफोर फावखुंगुर फैलाव बसुमतारी बिथाङा गोबाव समनिफ्रायनो लिभार डाइजेसननि बेमारावहाय गोलैनानै दं होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन लोगोफोर, जायनि थाखाय बिथाङा थांनाय हरनि 10 रिंगायाव बे बुहुमखौ नागारलांबाय लोगोफोर। आरोबाव खनसे आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय इसोरनियाव आर'ज गाबनो सानो जाहाथे फावखुंगुर फैलाव बसुमतारी सारनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो। स' लोगोफोर नोंथांमोनाबो इसोरनाव आर'ज गाबबानो जाबाय जाहाथे फावखुंगुर फैलाव बसुमतारी सारनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।